हेलौ गाइस, नोंथांमोना माबोरै दङ? गासैबो मोजाङै दं जानांगौ। लोगोफोर, नै आं दायो माइ बारियाव दंफैयो, दुब्लि बारियाव। नोंथांमोनाथ' आंखौ सिनायनाय नङा, आङो एसेबां सिनायलायजासिम मानसि नङा। आंनि मुङा दिगन बसुमतारी, आङो सनितपुर जिल्लानि गंसे फिसा गामिनि। आंनो नोंथांमोननि सापर्टनि जोबोर गोनांथि जानानै दङ। प्लिज लोगोफोर, सापर्ट खालाम। आङो सिगाङावबो मोननैसो भिडिअ हेगारदोंमोन, भइसखौ मोजां खोनायाखै। लोगोफोर, नोंथांमोना प्लिज आंनि भिडिअखौ नायदोंब्ला सापर्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। चेनेलखौ प्लिज साबसक्राइब खालामना ला। नोंथांमोननो आं गोबां रोखोमनि भिडिअ लाबोबाय थागोन, बेफोरबायदिनो, जेरै कमेडि, ब्लग, इन्टारटेनमेन्टनि थाखाय नोंथांमोननि थाखाय लाबोबाय थागोन। एक्सन भिडिअबो लाबोगोन आङो सम सम। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आंनि चेनेलखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। नै दायो दंफैयो आङो दुब्लि बारियाव, नायनो हागोन नै जेरैबो बेफोराव माइ गोजा गासिबो। दुब्लि बारि बियो तेलेंगाना स्टेटनि। आङो दायो तेलेंगाना स्टेटआव दंफैयो नालाय। ओरै दङ हाग्राबारि, दङ ओरैजाय एसे। नै आदैमोना दुब्लि बारियाव बुथुवा मैगं खागासिनो। बेसे बुरजा मोनखो आदै? बेसे बुरजा मोनखो? बा मोनो माथो, बुरजायैनो मोनो माथो। मनासे संगासो जाबायलै। माबायदि खादोब्रा दै? हाग्रासो नामा? बुथुवा मैगं नोलै, बुथुवा मैगं। दे खाबाय था, खाबाय था, खाबाय था। आङो बिदिनो भिडिअ बानायलांबाय थाबा नोंथांमोननो गासै आंनि एड्रेसफोरखौ खोन्थालांबाय थागोन। बिदिनो गामिनि हाल साल बायदिसिना नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।